हिनजावमोना सिङाव सायावसो गोसोम जाहैदों ओमफ्राय बैयो सिङाव गोमो जायो मिथिबायना आखायनो थाङो जामबाबो बिसोरो निना ब्रह्मआ निगौजों थांखांबाय नामा मोनथियो बेबायदि खोथा रायलायनो नैबे नै हिनजावा आं खोन्थानि हिनजावा नैबे नै बेनो निगौजों थांखांबाय खोमा बियो नोङो निगौनिखौ मोनथियो खामानि गैला नोंसोर खामानि गैला माथो हनै मोजां मोजां बर' सिख्लाफ्रा माथो हौवाफोरजों खारफाजोब्बाय नोंसोरनि थेफाखौ फसायलानो खामानि गैलानो बर' सेंग्राफ्रा खामानि गैलानो थेफाखौ फसायलानो बे मा राव जाखो बर' सेंग्राफोरखौ अयनाय बिदि होननाया बिराद गाज्रि जादों हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ फिन आरोबाव खेबसे आंनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै दिनाबो बिराद गरम आरोखि सान्दुङाबो नै दसेनो दुङो मायो दसेनो माबाफिनो दा आं नै बिफां सायाव जिरायदों आरोखि आरामनो बाराबो बिराद बारगासिनो दं खोलो खोलो बिराद मोजां बारा बिराद थान्दा एसि बायदिखा बारा दा रायजोफोर आं मोनसे भिडिअ'नि सायाव रायज्लायगोन आरोखि सावरायगोन बे भिडिअ'आथ' सिगाङावनो भाइरेल जाखानाय सिगाङावनो आं बे भिडिअ'खौ सेभ खालामनानै लाखिखादों दा बे भिडिअ'खौ आङो प्ले खालामग्रोगोन आरोखि रायजो राजा नोंथांमोन दे आं बे भिडिअ'खौहाय नोंथांमोननो आं स्क्रिनाव देखायनो साना दा नोंथांमोना जास्ट खोनासंल' आरोखि स्क्रिनाव देखायनो साना आं बेखौहाय दे देखायनायबानो भाइरेल खालामनाय बेबायदि जायो आरोखि आङो प्ले खालामनानै जे नोंथांमोननो भइसखौल' खोनासंहोगोन आरोखि बिनि सायाव आं मा रिएक्सन होयो आरो रायजो राजा नोंथांमोनाहाय मा रिएक्सन होयो नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय बे भिडिअ'आहाय सिगाङावनो भाइरेल जाखानाय आरोखि आं सिगाङावनो सेभ खालामनानै दोनखादों आं बिनि सायाव जेबो भिडिअ लाबोनो सानाखैमोन आरोखि दा मोनसे खारनाव आं लाबोदों आरोखि बे भिडिअ'खौ सानै जे बर' आइजो सानै बिथांमोनाहाय जोंनि बर' जेनेबा बर' गासिखौबो सेंग्राफोरखौ होननाय जाबाय आरोखि बे बिथांमोना बे दा दाख्लैबावैसो जे भाइरेल जाबाय थानाय निग्र' हौवाजों बर' हिन्जावजों बिनि सायाव भिडिअ लाबोदों आरोखि बिथांमोना लाबोदोंमोन दा बिनि सायाव मा बुंदों आं भिडिअखौ प्ले खालामसै नै रायजोआ खोनासंदों रायजोफोर नोंथांमोनहा जे खोनाखाबाय जे मा बुंदों बे सासे बर' आइजोआ सासे हाबा जानाय आरोखि बे नामा अनसुमै ब्रह्म आरोखि फेसबुक पेजनि नामा रायजोफोर बर' आइजोफ्रा बा बर' सिख्लाफोरा सोरजों थांदों सोरजों हाबा जाहैदों बेवहाय बुंनांगौ एसेबाबो दङ आरोखि मानो होनोब्ला गुबुन हारिजों जे जुलि जाहैबाय जुलि जाहैनायनि उनाव जों दा मा खोनानो मोनबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मा खोनाबाय थायो रायजोफोर जोङो
बोसोरसे बोसोरनि उनावनो गारलायनाय नागारजानाय गुबुन हारिजों हाबा जाहैनानै जे मोजां संसार जादोंबा बे आलदा खोथा आरोखि जों बेखौ जेबो बुङा रुजु रुमु रायजो जाहैदों संसार जाहैदों गुबुन हारिनि मानसिजों गुबुन जाथिजों आरोखि खिन्थु बे मोनसे प्रब्लेम आरोखि मोनसे प्रब्लेम जायो हाबा जाखांनायनि उनाव जे साननै सानथाम बा बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा जेखियानो जाया मानो सानसे समाव गारजायो नेवसिजायो अब्ला जोंनि बर' आइजोफोरा संसारखौ मा आद्रा जानांगौ आद्रा संसार जानांगौ दा हांमा थालांनांगौ बिस्रा दा बिनि सायाव दिपेन्ड खालामो आरोखि दा जोंबो बर' हिसाबै जाथिखौहाय एसेबाबो बुंखागोन ना एसे एनैयाथ' बुंखागोन बयबो जाथि हिसाबै मानो बुङा जानो जे मेगनजोंनो देग देग नुबोबाय जे सनिया कुइनखौनो साननानै नायदो सनिया कुइनाबो थांदोंमोन सिगाङाव निग्र' हौवाजों जुलि जाहैदोंमोन नै दाना मा जाखो लामा ससेयाव उन्दै सासे जन्म जानानै गारलायनाय जाबाय डाइभर्स जाबाय दा साननानै नायदो रायजोफोर दा बे खेथ्रआवनो आरोखि सोरजोंबा बुथारजानाय सोरजोंबा एकदम रुवाथि बायदि बाहायजानाय बेफोरबायदि खालामजायो जोंनि बर' आइजोफोरा मोजां संसार जादोंबा बे आलदा खोथा दा बेफोराव नोजोर बुंनानैसो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा बयबो बुङो आरोखि गुबुन जाथिजों जुलि जानायखौहाय बेफोराव नोजोर होनाय बेफोरखौहाय साननानैसो बुङो आरोखि दा बिथाङा मा होनदों जोंनि बर' सेंग्राफोरखौ जाम्बा आदुआ जोंनि बर' सेंग्राफ्रा गुन्दा नङालै अनसुमै आब' जोंनि बर' सेंग्राफ्रा गुन्दा नङा जोंनि बर' सेंग्राफ्रा रावखौबो जिनाहारि खालामाखै जोंनि बर' सेंग्राफ्रा दासिमबो बेबायदि रेकर्ड गैया सोरबा सिख्लाखौ सोरबा गुबुन हारिनि सिख्लाखौ जोंनि बर' सेंग्राफ्रा बेबायदि जिनाहारिबो खालामफेराखै आरो गुन्दाबो नङा जोंनि बर' सेंग्राफ्रा जोंनि बर' सेंग्राफोरखौ नों जानला मोनला रावजों बिदि सोंखारिनो नाङा आरोखि दा बिथाङा मा बुंबावदो आं प्ले खालामबावनि र' नोंथांमोना जोबजासिमल' नाय खोनासं मा बुंदों ओंखायनो बे किं कब्राया मानो दिहुनदोंमोन किं कब्राखौ बे किं कब्राखौ लाबोनानै फुनला लाबायनानै बेबायदि खालामनानै लानो हाया जाहैबाय नोंसोरो बेबायदि लासिं सिं बाथ्रा बर' सेंग्राफोरखौ बेफोरबायदि बुंनाय बेसेबां साहस नोंनि खोथाजों सोलिग्रा नामा जोंनि बर' सेंग्राफ्रा नोंनि खोथाजोंथ' सोलियाना ओमफ्राय किं कब्रानि खोथा रायलायहरबाय आच्चा बे गावबागाव पार्सनेल मेटारब्रा सोर मा बाहायो सोर मा इउज खालामना गावबागाव पार्सनेल नों बेफोर खोथाखौ मानो ससियेल मिडियाआव बुंनांगौ जाखो नोंहा गथ' गथाय दंना गैया फिसायाबो नोंहा माबायदि नोंनि फिसाया आखलानो गैथारा माथो बिसुमै आब' नोंना आखल गैयि हिनजावथार माथो नोंलाय सोरबा नायो उन्दै उनलाफोर नायो गोबां नायो दानि जुगाव ससियेल मिडियाखौ उन्दैफोरबो नायो गान नायो मा नायो बेफ्राव दा नायजाला ससियेल मिडियाखौनो गाज्रि भिडिअ'ल' नुयो दा गाज्रि भाषा रायलायनाय गाज्रि भिडिअ' भाइरेल माबि सेस बेल'सै दा भाइरेलनि जुनैनो मबाइलखौनो नायजाला हेडफन होनानैसो नायनांसिगौ जाहैबाय आरोखि नायजाला भाइरेलनि जुनैनो रायजोफोर दा आं प्ले खालामबावनि र' मा बुंदों बियो खालामनानै लानो हाया जाहैबाय नोंसोरो फाग्लाफोर बे दाउखाखौ नों दाउराइ खालामनो हायो सोरबा दाउखाखौ दाउराइ खालामनो हायो बेखौथ' बेहा बुंनांगौ जेबो गैया दाउखायालाय बोरै दावराव जानांगौ जाखो सोरबा सिख्ला मोजांबो नोंसोर लाखिनो रोङाखै दा नोंसोर लाखिनो रोङाखै सिख्ला मोजां नङा अनसुमै आब'
सिख्ला मोजां मोजांनि खोथा नङा बेहाय जाय हिनजावा आखल गैयै गाज्रि हिनजाव गुनजि हिनजाव बेबायदि हिनजावासो गुबुन जाथिजों थाङो आं होनखायो गावनि मोजां आं डाइरेक्ट होनखायो आरोखि आङो दस्राखौ होनाखै आरोखि आं बयखौबो होनाखै गुबुन जाथिजों थाङो होननानै बयखौबो आं गाज्रि होनाखै बयखौबो आं गुनजि होनाखै जे माखासे हिनजावफोर जे गुबुन जाथिजों हाबा जाहैनानै थांनानैबाबो गावखौ देखायबाय थाग्रा श' गावनि लेभेल गावनि एटिटिउड बेफोरखौ देखायबाय थाग्रा हिनजाव ससियेल मिडियायाव बैफोर हिनजावफ्रा गुनजि आरोखि गुनजि हिनजावखायसो बिसोर थाङो बेबायदि मेन पइन्टआ बेनो दा आं भिडिअखौ प्ले खालामबावनि र' बिदिबा मोननाय नङा नोंसोरो बे किं कब्राखौ माबार इउज खालाम माबार बाहाय खामानियाव जल्दिनो बेबायदि आच्छा नोंहा बेहाय बुंनांगौ मा दरखार दङ बेबायदि एथ'ग्राब खोथा गाज्रि खोथा बुंनो मा बुंनांगौ दङ दा दरखार दङ नोंहा बर' सेंग्राफोरखौ एथ'ग्राब गाज्रि एथ'ग्राब गुन्दा नंथारबाय नामा आं मेन पइन्टआ बेल' बर' सेंग्राफोरखौ बिदि जानला मोनला होनलानो नांला आरोखि दा होनसै बेफोरबायदि खोथा बर' सेंग्राफोरखौ एथ'ग्राब नायनो बर' सेंग्राफ्रा एथ' गुन्दा नङा एथ' गाज्रि नङा बेबायदि नोंहा खालामनानै ला गावबागाव पार्सनेल बियो नोंना फिसायफोर दंबा फिसायफोरखौ खालामो जों बर' सेंग्राफोरखौ थिनग्रा नों सोर ओमफ्राय नों सोर बर' सेंग्राफोरखौ बेफोरबायदि खोथा बुंनो नों सोर बर' सेंग्राफोरखौ बेबायदि होनो नोंनि खोथाजों सोलिग्रा नामा बर' सेंग्राफ्रा एथ'ग्राब गाज्रि भाषा एथ'ग्राब गाज्रि आखु एथ'ग्राब गाज्रि आखल खालामनो फोरोंबाय नों सोर बर' सेंग्राफोरखौ बिदि होनो बर' सेंग्राफ्रा गुन्दाबो नङा एथ'ग्राब गाज्रि नङा मालायफोरबायदि आं डाइरेक्ट होनखायो नङाबा नोंसिना नै बेबायदि जायोबा सोर नायगोनलै नोंसोरखौ आदा हरामोन नुवाखै बे बुस्थुखौ नायाखै नोङो मोनसे फिसा मोनसेया गिदिर बे जाहैबाय हाइब्रिद बे जाहैबाय मा होनो बेखौ लकेल मिथियाखै नामा जाम्बाफोर दा नोंसिना लकेलब्रा मिथिबाय नोंसिना लकेल बेबायदि हाइब्रिद बानाय माबायदि लासिं सिं खोथा बुंनो नागिरो बर' सेंग्राफोरखौ नोंनि खोथाजों सोलिग्रा नंगौना माखो दे नोंनि खोथाजों सोलिग्रा नङाना गावनि खोथाजों सोलिनांगौ जाहैबाय बर' सेंग्राफ्रा इसिबां गाज्रि बर' सेंग्राफोरखौ बिराद नेगेटिभजों होनबाय गुन्दा जानांगौ जाहैबाय थारमाने गुन्दा जानांगौ बर' सेंग्राफ्रा गुन्दा जानांगौसो आरोखि बिनि बायदिबा बिनि खोथा बायदिबा माथायानो गैथारा दा मालाय दाउखा मोनदों बिसोरखौहाय नों बुंबा जागोन नामा बखिबा जागोन नोंसोरो बखिनानै बुंनानैथ' जेबो जाया मेन पइन्ट आरो बुंनानै जेबो जाया आन्दाय संसारखौ आद्रा मोनजायो बेबायदि मानसिया आद्रा संसार मोनजायो बे बुजिगासेयाव आरोखि संसारखौ आद्रा मोनजायोबा बेसेबां हांमा थायो जेला बुजिनाय फैगोन जेला साननाय हनाय गासिबो बुजिनाय फैगोन अब्लासो समजों बोथोरजों बैसोजों अब्लासो गोसोखांजोबो आरोखि दा आं होबावनि आरोखि जोबजासिम खोनासं रायजोफोर नायलांजोब जोबजासिम आरो बेल' नङा सासे दंबावो लिना ब्रह्म दा बिसोर सानै नालाय सानैबो बेफोरबायदि कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोबाय बिसोरो दा बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोथारदों नङाबा आं जेबो लाबोआमोन आं भिडिअखौ खोनासंदो र'
सोर आलुजों मोनथिला दा नै लीना ब्रह्मनिखौ नायनि र' बिथाङा मा होनबावदों नै बेबो खामानि गैला नोंसोर खामानि गैला माथो हनै मोजां मोजां बर' सिख्लाफ्रा माथो बर'आबो खारफाजोब्बाय नोंसोरनि थेफा थेफाखौ फसायलानो खामानि गैलानो बर' सेंग्राफ्रा खामानि गैलानो थेफा थेफाखौ फसायलानो बे मा राव जाखो बर' सेंग्राफोरखौ अयनाय बिदि होननाया बिराद गाज्रि जादों बर' सेंग्राफ्रा गुन्दा नङालै गाज्रियावसो नोंसोरो बिराद लाङो गासिबो गाज्रियावसो लांजोबो बर' सेंग्राफ्रा मालाय हारिनि बायदि एथ'राव गुन्दाबो नंथारालै खुगाया बिराद गाज्रि जानो हागौ सोरबा साफा सानैफोरना खुगाया गाज्रि जानो हागौ माबा माबि बुंनो हागौ बुंनायल' बियो खामानियाव गैया आरोखि बिदि थैलाबो मावा ओरैनो खुगाल' डाइलगल' मारिगोन बेल' आरोखि इन्टारेस्टल' लागोन डाइलग होनानै खुगा होनानै बा बिदिनो डाइलगजोंनो इन्टारेस्ट लालांगोन बेबायदि बर' सेंग्राफोरनाव गाज्रि खामानि गैया आरोखि दा खोनासंजोब बे मा होनदों लीना ब्रह्मआ आरो फान्थावालाय बयनाबो एखे थाखायाना आलदा बेबा मा जातनि हिन्जाव बेबा मा प्रब्लेमजों थांदों मा मादों बे हिन्जावा मोजां नंखाया आंनिबा गाज्रिखासो बे हिन्जावा गुन्जि हिन्जावखासो बे नुवाखै नों माबायदि देखायदों बर' हारिनि गेजेरावनो देखायबाय बड'लेण्डआवनो भाइरेल अल आसामावनो भाइरेल देखायजोब्बाय बे दा जों गुबुन हारिजों थांदों मादों बेखौ जों जेबो बारा नांजाथ'वा हो मेन पइन्टआ बे गारजानाय मोजां संसार मोनजाया आद्रा संसार मोनजायो मेन पइन्टआ बे मोजां संसार जायोबालाय सोर बाख्नाया बयबो बाख्नायो रुजु रुमु संसार जायोबा खोनासंबाव निगुफोरना सिङाव सायावसो गोसोम जाहैदों ओमफ्राय बैयो सिङाव गोमो जायोनो मिथिबायना ओंखायनो थाङो जाबाबो बिसोरो लीना ब्रह्मआ निगुजों थांखांबाय नामा मोनथियो बेबायदि खोथा रायलायनो नैबे नै हिन्जावा आं खोन्थानि हिन्जावा नैबे नै बेनो निगुजों थांखांबाय खोमा बियो नोङो निगुनिखौ मोनथियो नोङो बेफोरबायदि खोथा बुंबाय दासिमबो बेफोरबायदि लाजिनाय होननायानो गैथारा बेबायदि जानला मोनला बर' सेंग्राफोरखौ नाय बेबायदि बुंलानो नाङा इसेबां मानि बर' सेंग्राफोरखौ जावनाङा आरोखि जाय थांदों गावबागाव गोसो थांथों जों थांनायखौ बादा होआखै जेनेबा बारा जों बादा होनायनि मेन पइन्टआनो आं सिगाङावनो खोन्थाखाबाय गारजानायल' खालि गारजानायल' मोजां संसार मोनजाहैया आद्रा संसार मोनजानाय हांमा थानाय डाइभर्स खालामजानाय दा बेफोरबायदियाव सोरनि गोसोआव नाङा जानो देहायाव नाङा जानो हारि हिसाबैथ' बयबो बुंखागोन गावबागाव हारिखौ बयबो मोजां मोनखागोन बुंनो नोंसोरनिफ्राय जानला मोनला भिडिअ जानला मोनला होनलाबानो जायाना भिडिअ लाबोलाबायनानै खुगाया बुंबानो जाया बुंनायनि सिगां सानग्रोनांगौबो एसे दा जोंनि बर' सेंग्राफ्रा मा सानो कमेन्टआव हरदो बेफोरबायदि हिन्जावखौ मा होननांगौ मा होनो बेफोरबायदि हिन्जावखौ नाम गोदानफोर दंबा खोन्थाहर कमेन्टआव खिन्थाहरदो दा आं बांद्राय बुंला आरो बेफोरबायदि हिन्जावखौ बुंनानैबो जेबो सोलायहोनो हाखाया अभारसो जायो एटिटिउडसो जायो देखायोसो लेभेल बारासो जायो ओंखायनो आंबो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोखि रायजोफोर